UPPL जोबमोननो UPPL नो भट होजोबनाय दिनै लामायानो गैया गथ'फ्रा दाखालि स्कुलाव थांदोंमोननो गोलैनानै खर'आनो द्ला साइकेलबो खारजाया अब्ला मा जागोन दा बेफोरबायदि बिराद गिदिर निराशा बे जायगानि मानसिफ्रा गोब दुखु थाबाय बेखायनो बोराबदों आरो कंग्रेसाव हाबदों आरो कंग्रेसाव मानो हाबा जानो दिनै 15 आगस्टआव भारत बर्षआ 75 बोसोर उदां भारतखौ फालिनो थांगासिनो दङ डायमन्ड जुबिली दा बावहाय सोर सासन खालामबोआ दिनै इन्डियाखौलाय कंग्रेसानो 53 इयार कंग्रेसा सासन खालामदों दिनै इन्डियायाव माबा मोनसे दङ होनोबा इन्डिया डेभेलप कान्ट्रिमोन कंग्रेसनि आमोलाव 4th most developed country in the world मोन आमेरिकानि उनावहाय चाइनानि उनावहाय ओरैहाय माबामोन रासियामोन आरो बिनि उनावनो इन्डिया फैबायमोन दिनै जै बिजेपिया गभर्नमेन्टआव फैनाय लोगो लोगो मा जाबाय दिनै हादोरा गरिब जाबाय बुंदोंमोन बिजेपिया 2 कौटि साख्रि होगोन बोसोरावहाय 8 बोसोर जाबाय 16 कौटि साख्रि होनांसिगौमोन जोंनि गथ' गथायफ्रा दिनै खस्थ' खालामनानै बिए पास जाबाय एमए पास जाबाय साख्रि मोनला बड'लेण्डआव साख्रि गैला प्रमोदा साख्रि होनो हाला साख्रि गैला आसामाव हिमन्त बिश्व शर्माया साख्रि होनो हाला होनदोंमोन बियो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै आरो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै फुद्दाबोरो जेबोआनो जायाखसै दा बेखायनो गामिनि रायजो राजाया दुखु मोनबाय प्रमोदखौ बोराबबाय हाग्रामाखौ बोराबबाय UPPL खौ बोराबबाय आदा इउजिया दिनै बिराद गिदिर गावखौनो बर'नि सानसुमै हा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सिमां बड'फ्रा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गेरेमसा हारि दानो होनाया दिनै आदा इउजिया गाव मन्थ्रि जानाय लोगो लोगो बावजोबबाय बियो बर'आ मा जादों मा जायाखै बियो बावजोबबाय गाव मन्थ्रि जानायजों हिसाब थगायबाय दालाल बिथांमोना हारिखौ बुरखायनानै थगायनानै आन्दोलन खालामहोबाय दिनै जेबो गैया बर'नि थाखाय बै समावनो होनखादोंमोन आदा इउजियाथ' सानसेखालि बे बड'फा हाउसआवनो मिटिं जादोंमोन आदा इउजिया मा होनबाय मिथिगौ रायजोफोर बड'लेण्ड जायालै बड'लेण्ड मोना बिनि उनाव रोनगोरा बिथाङाबो लेक्सार होबाय नोंगौलै दिनैनि दिनाव बड'लेण्ड जाया बड'लेण्ड मोना ओमफ्राय प्रमोदाबो बे मेथाइखौनो खनबाय बड'लेण्ड मोना होननानै आं मिथिखागौ नाथाय आङो रायजो राजाखौ गुसु खालामनो गोसो गैया आन्दोलन लाफानानै जोङो सरखारखौ दानांगोन नुबाय बै समनिफ्रायनो आदा इउजि आदा रोनगोरा प्रमोद बिथांमोनहा रायजो राजाखौ थगायनानैसो आन्दोलन खालामदों नै दिनै नुजाबाय बिथांमोननि सियाल बुन्दानि आखला बेखायनो फेरेंगाया बुंदों सोरबा सोरबाया सियाल गोथां होननानै गावनि पार्टियावनो सियाल गोथाङा दङ हारिखौ थगायग्रा दस्रा मुखा गाननानै माबा मोनसे दिन्थिनाया दिनै बेखायनो बेफोरखौ बोराबजोबनानै दिनै बे ओनसोलनि रायजो राजाया चिरांनि रायजो राजाया दले बले हौवा हिन्जाव बयबो कंग्रेसखौ फैदों आरो कंग्रेसाव हाबफैदों गमामायैनो नै दिनै जोङो बे नर्थ बाथाबारियाव दंफैयो आरो नर्थ बाथाबारि गामिनि रायजो राजाफोर आरो खाथि खालानि रायजो राजाफ्रा दिनै हठातनो कंग्रेस दोलोआव हाबदों जोङो चिराङाव बे कंग्रेसाव रायजो राजाखौ कंग्रेसाव सोनाया बेल' स्टार्टिं नङा जों सप्ता खनसेनि सिगांनिफ्रायनो खालामबाय थादों आरो दिनै जोङो नर्थ बाथाबारियाव सफैदों गमामायैनो रायजो राजाफ्रा कंग्रेसखौ बासिनानै लादों बयबो मोनथिगौ रायजो राजाया दिनै कंग्रेसा पावाराव गैया दिनै कंग्रेस दोलोखौ गोदोनाय नाव होननानै बुंदों दिनै सोरबा दङ होनब्ला सरकाराव बिजेपिया राइजिं जादों सोरबा दङ होनोब्ला दिनै सरकाराव इउपिपिएलआ गभर्नमेन्ट जादों दिनै इउपिपिएलनिफ्राय नागारबोनानै कंग्रेसाव हाबदों बिजेपिखौ जोंनो नाङा होननानै कंग्रेसाव हाबदों मस्ट पावारफुलमोन मोनसे समाव बिपिएफनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफखौ गारनानै कंग्रेसाव फैदों दा बाहाय निस्सय गिदिरथार खारन दं आरो खारनाबो बेनो दिनैनि दिनाव खारन सरकारखौ सोर बानायो रायजो राजायासो सरकारखौ बानायो बे गामि ओनसोलनि गरिब दुखिया हाल खदालजों रायजो जानाय दाउ फारौ बोरमा अमा फिसिनानै रायजो जानाय खुनुरुखुम थेर गथ' खांनाय गथ' गथायखौ फोरोंनाय रायजो राजाफ्रा गिदिरथार आसा दङमोन आरो बे आसायानो जाहैबाय बड'लेण्ड दा बे बड'लेण्डखौ दहाय होनानै बै समनिफ्रायनो उदिया समनिफ्रायनो बिबोबाय चरन चमरमोननि समनिफ्रायनो बिबोबाय पिटिसिनिफ्राय बिबोबाय बेबायदिनो जोङो एबसुनि आन्दोलन एनडिएफबिनि आन्दोलन बिएलसिनि आन्दोलन गोबां आन्दोलन जोङो गाबोबाय आसा खालामदोंमोन जे एबारनि बर'नि 3थि एकर्डआव बेखौनो जोबथा एकर्ड आरो बर'नि लास्ट एकर्ड जागोन होननानै नाथाय बे एकर्डफोरनि मादाव सबसे गाज्रिसिन एकर्ड रायजो राजाखौ थगायनाय एकर्ड दा बेफोरबो माखासे खारन रायजो राजाफ्रा दुखु मोनबाय बेनिखायनो इउपिपिएलखौ गारनानै दिनै कंग्रेसाव हाबदों बेनिखायनो दिनै बिजेपिखौ गारनानै कंग्रेसाव हाबदों हाबा मानो जानो संख्रि बायनो थाङोब्ला सिनि बायनो थाङोब्ला दालि बायनो थाङोब्ला जाग्रा लोंग्रा ओंखाम संग्रानि आइटेमफोरखौ बायनो थाङोबा बे खुनुरुखुम दाउ फाननानै मोननाय फैसानिफ्राय जुदि गभर्नमेन्टआ टेक्स दाननानै लायोबा
खस्थ' मस्थ' मटर साइकेल बायदों साखा खबनै बायदों बाय पेट्रला दिनै 100 थाखानि गोजौआव थाङोब्ला डिजेला दिनै 100 थाखा जायोब्ला अब्ला बे गभर्नमेन्टआ रायजो राजानि बिरोधि गभर्नमेन्ट बिराद गिदिर आसा खालामदोंमोन दिनै प्रमद बर'नावहाय प्रमद बर' होनबानो बे ओनसोलनि मानसिफ्रा गाबलायलायोमोन दले बले गिर्जाब गिर्जाब चिरांनिफ्राय बे ओनसोलनि ख्रिस्टानफ्रा गिलौ बालौ आन्दोलनाव थांग्रा दिनै प्रमद बर'खौ आसा खालामनानै दिनै प्रमद बर'आ बे रायजो राजाखौ थगायबाय दहायसो आङो थाबायबोदों बे ओनसोला 14 चिरां फेरेंगानि ओनसोल लामायानो जाला बामोनगावजों कानेक्ट खालामो बियो एखेरे आवजार हरै एखे माबायाव थांबाय दादगारियाव थांबाय दिनै बे लामाया ट्रेक्टराबो खारजाया अब्ला बे ओनसोल नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैनानै दं नामा गावनि देहानि सायाव सानाय सुनायखौ लानानै दुखुआव दं नामा नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा दासि जुदि दं नोंथाङा गोख्रैनो सुलाद लादो गोजोनथाव खौरां SI निउर'थेरापि सेन्टार बेयाव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनायखौ फाहामनो हागोन सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय आरो बायदि बायदि रोखोम सानाय दंब्ला गोरलैयैनो फाहामनो हागोन बे SI निउर'थेरापि सेन्टारा चिरां जिल्ला बेंटल गला नं 5 आव दं फै बिदिब्ला मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव कल खालामनि जानबुं नम्बर 7620160459 आरो बे नम्बराव कल थाङाखैब्ला 9476977956 आव गोख्रैनो सुलाद लादो